CPM ro ek somoyo jono chia noya rungya khaini bagoi education policy sina khang bono kicha no muito khaini musu class 8 jora pore yo hapu CPM ro no muito de ton CPM na molo class 8 jora serai lekha pore yo ha high pass class 1 ni simi class 8 jora high ni pass hai saja hangke ba sini buang bu parak bu apu no school thai yo ang samang thang nai class 8 jora high pass hai pore yakhin pass class 8 pass ha 9 no pran ke 9 kin pai han meng sa silia ke pai ha hai chi sino class 8 jora rung ya ke tong rowe kusuka pran ke fail nai ja borni policy khayu ne sini cerai ka bang ma bekarang pai bela tabok bu nije so script bai chi kok brono ma suinai pu nini ai khor bai chi chini ai khor suja di tong tabok su jora chini kok brono ai khor turi tong kurui bosi tabo ai khor sina laiwe chi suilaiwe siring laiwe ma por nai pu ge chung bo phar lekha rung sina te wasa ungklong oslo rawani bagai chino porikalpana nai tongu hani bagai chi jo to lekha kurung lekha buchi ja borong ke roman script bahingke english script bahingke chini kogno suithoku jo to stabo english medium ma por ro bangla por nai tu tongsiba bangla por wini ni besa chakri bu malia haichi tini bangla bai suirowe माध्यमिक ते 12 फेल खाइरोआनि नौनि अक्षर सिसना सिदि नौ अक्षर सिना वइन्द्र नौ अक्षर बाय छुदि हि साइतो सबा अक्षर छुइनाय सबा बनो परिनाय सबा बनो फोरोंनाय ताबोनि कम्पिउटार जुगो कम्पिउटार सफ्टवेयर प्रोग्राम बसनाय माया जे चिनि अक्षर न अमाय के खाइना निके ब अनेक हासालनि पेपर खो गे जोंनो अंक्ल असलो रवानि बागै चिनो बोथारवानि बागै चिनि जेनारेशन न सकमावानि बागै बर परिकल्पना नाय दं हानि मांसि चिनि बुबाग्रा बनो सिवैसि ताबक चिनि कताल आसायनाय सराय रंनि बागै बरनि भबिष्यत न वा सगै ताबक चिनि बुबाग्रा सबा खायदं हिंगे जों अर तंनाय जतनो न गाना गिनिनो बरक न ओ जिनिसता मा बुस्तिरो लायनाय हाजि जारा बुसिया तंनाय न फना अमा हायसि मांनाय जों थांलायबायनि बाङै आं बारबा छानि मुसुगो चिनि बुबाग्रा बारबा छावो हा ते दफा वाइसा कमा हाके बनते कि फिल्माया पृथ्वीयाव गोबां मा दफा कमाय थांबायला हायसि तिनि जोंबो आगि 90% 100 जन त्रिपुराव बरक तंके 100 जन त्रिपुराव बरक तंखांके 90 जना चिनि त्रिपुरासा तंमनि ताबंके 31% रेकर्ड 30 कम तंना बरनि तो बांग्लादेश नि तिनि फाइनाय खना फाइनाय ते 10 बছর পরে फाइनाय ते 15 বছর পরে फाइनाय फाइव तस थाक फले हायसि बरनि अरनि सि फाइव मंत्री मा फाइनाय एमएलए मा फाइनाय अफिसार बो फाइनाय ओ बीएसएफ बॉर्डर चेक खाइनाय बो बसिं फाइनाय केबा फाइदि होसिने ने ब्ले बांग्लादेश नि तिनि फाइहा आधार कार्ड माहा भोटार आई कार्ड माहा रेशन कार्ड माहा बरनि उला अफिसार फाइसिने निन अर पंचायत सा बसि सेक्रेटारि फाइसिने केबा जोंबा कमा सिने ने ब्ले बनो सिस्टिनि बुबाग्रा सिसौबै जों कासलायनि नांनाय ओ जिनिसता सबा खायदों गे जों गामिनि जत बरक न सिनि भबिष्यत निन वासक लायबै जों ओ ककनो मासालायनाय इंके आं कक गोबां सालिया सिनि एडिसिनि ताबक जों किसा मासा सामक तांलायमानि निराव एडिसिनि बयस 40 বছর काहा ताबक 35 বছর एडिसि बै चालक थाहा चिनि किलाम चाहिए बबक ऐसे माने तंग जे एडिसी नि सामंग तांकलांग माने हि जोनाल ऑफिस निनि कम्युनिटी हॉल निनि फुटबॉल ग्राउंड जे फांका कैसे सिंनि दनो आगे और तंगनाय रा आगे सब जोनाल ऑफिस जागा देसी जोनाल ऑफिस जागा देसी जोनाल नि चेयरमैन आगे सिबाबो सिरिसिनि कयसे सि आगे बिसि मनो माथांग परनि आं सान्दिर बाजार लामा फाइचिंगो बिसि मनवा एडिसिनि जोनाल ऑफिस दं जों फाइमानि यागोलो निनि 5 सप्ताहनि बिसिङो 35 दिननि बिसिङो जों जोनाल ऑफिस राय ओसना लायखा जों फाइ अम महाराजानि नेतृत्व जों अर फाइनो पसिबल ङ बनि पराय जों ताक जमाते हदानि अरनि ऑडिटोरियम निरक थांनाय बायदि सामसें दं
फुटबॉल ग्राउंड दो तुलसीराम ने फाइजक तंगले तुलसीराम वो ता फुटबॉल ग्राउंड कहाँ के तांग तंग लाइटिंग सह हरो चिनी चराइरो फुटबॉल थंगना इनके हरो बु थंगमानाय जात बहाय खाय तंग कम्युनिटी हॉल नों बागमाओ थांदि पितराओ थांदि निनि ताम होसिनाय स्पोर्ट स्कूल किलाव स्पोर्ट स्कूल आगे आगरतलाव सिमिस कायसे तंग सारा त्रिपुराव उदयपुर आगे जों परेफ्राव उदयपुरा आगे जों 90 साल परेफ्राव 90 93 94 उमहायो बरनेरो वाटर सप्लाई दङ दो 90 साल सिनि किलाव किलाम साइ निनि दै बांलाय थों खम्पिलों थों आथ्रब्लां थों बसर परे वाटर सप्लाई सफायखा कम से कम 25 बसर परे 2011-12 वाटर सप्लाई रही चिनि किलाम साइ सफाय आसो 20-22 बसर परे छि चिनि किलाम साइ वाटर सप्लाई ताक्से चोरन किंग याखो तिनि स्पोर्ट स्कूल उदयपुरं या धर्मनगरं या तिनि महाराजा तंगै चिनरो संबाव किलाव टप के सफाय हनब्ले सबा तय फाय जों महाराजा नेतृत्वे और जागा ngुइछि स्पोर्ट स्कूल और जागा चला 50 जना बुरै 50 जना 100 जना फुटबल थंगमानाय दिनै दै जुदा गेम्स थंगमानाय बर नेशनल गेम्स थंगमानाय और नि बरक जदि और फुटबल थंगै दिनै दै जुदा गेम्स थंगै खरकसा नेशनल लेवल टिकिदि बसु बरनि केरियार स्लाय जानाय बनो वासगै जों और सामं खाय दङ दै बुतुकि ताका तो तंगो हाइफेन आंदरनो सारि मुचुक मानि के हाइसि एडिसिनि ओइ सामं तांजां मानि 35 বছর নিরো এডিসিনি কোনো একটা এস্টাবলিশমেন্ট নগিয়া হাইছি তিনি जों तय फेका और निवा ताबो रां गरै फान गरै सामं तांमाया लामा गरै दै गरै रहि गोबां मा कक सालायमानो किन्तु जों कायसा जिनिस मावा सुनाय जे लामा सनानाय बागै चिने एडिसिओ डिपार्टमेंट गरै दै खायनाय बागै चिने एडिसिओ जोंनो डिपार्टमेंट रया रां रया तारपरेबो जों चिने नन प्लेन फान बाय रां गिसा मासा तंमाबाय किसा मासा तुकता खाले जाओ हाची बनो तेइबो काहाके खालेबेनो ताबो 100 टाकाव 2 टाका मामानिओ जों 30 टाका 40 टाका बाहाके रां नालायमानो बनि बागै चिनि महाराजा फाइ खाय दं गे बनो जों लगे मारो लायनाय जदि चिनि च्रायनि भबिष्यनो जों गबै बोखाबायनो आनि बोसानि भबिष्य छिना लायनाय हिवा सखाके जों मागक लायनाय ग्यासों नोंसथों जतन हामबाय हरका हाम चिनि बुबाग्रायाव लगथों तिब्रा मथायाव लगथों